Hello guys, नै लकेल दाउजों आलुजों संलायबाय जोंहा दिनै बिमारिनि नामाव। जाखावसैलाय होखावबाय नै फुरा खना संनानै जानोसै दिनै। आलुआनो ओरै फारसेथिं दङ हनै बेलाय गासिबो रेडि, फुरा रेडि। आलु, थाव, हालदै, संख्रि, फुरा आरोना नै संबा दाउ खर'नि सासे बोरै खालामो देनजार थायो खालामबाय दाना। मोजां एवलै संख्रिसो हालदै नङा संख्रि होबाय आरो संख्रि एबाराव हालदै होनोसै। एथ' खम हालदैया एसे बुरजा। बरिया जाखासिगोन एरबाथाय कालारफुल। नै खारिखरा बियो मोजां सब हालदै नांजोबाखै मोजां एर। एबाराव आलु हरबाय, माने गावलिया स्टाइल संबाय आरोना लोगोफोर। एरबावासो दाहायसो एरबावगोन जाहैबाय, गावलिया स्टाइल संदों। ओमफ्राय गेस सौखाखौ नै अबाव दोनो, हायावसो दोनखायो हायाव। बै गोजौआव दोन्दोंमोन दाख्लै सिगाङाव ओंख्रि एरनाय मानाय गोजौ गाहाय आखाइ रुमायो मायो होननानै गसंबाय थानो बायो होननानै हायावनो लागाव दोनबाय नै। ओमफ्राय नोंथां नै ओरै खामफ्लाय लानानै जिरायलायनानै सङो आरोना लोगोफोर जोंहा। बरिया जाबायलै नै खामथाबसैसो बरिया जाखाबायलै। हालदैखौ आं एसे खम जानाय बादि मोनखाबाय, बुरजा ना होग्रा। मोनजासिगोनलै लोगोफोर, नै हायबाय नै दाउ बिदै बानायबाय आलुजों। हायबाय नै बेदरा रेगां खुरियाव। बेलाय ओंखामा नैबे सबाय बिमाजों जोगोनार बिजौजों भाजा। बरिया जानोसै एबाराव।